बीटीसी सोरखारनि बाखनायजाथाव हाबाफारि बीटीसी हालामनि लाइमोनफोरखौ एयार इन्डिया बिफानाव साख्रि थिसनथायनि हाबाफारिया जागायबाय। एयार इन्डियाआव साख्रि थिसनथायनि थाखाय दिनैनिफ्राय जागायबाय आनजाद खुंनाया। बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि लाइमोनफोरनि थाखाय दिनै खुंजेनबाय साख्रि थिसनथायनि सायख' आनजाद। बीटीसीनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव बीटीआर हालामनि बेखार लाइमोनफोरनि जेंनाखौ बोस्रांनाय आरो लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि गुबै थांखिजों बावैसो सान सिगां बीटीआरनि दाब दाब जायगाफोराव अरियेन्टेसन प्रग्राम खालामखांनायनि उनाव एयार इन्डियायाव साख्रि थिसनथायनि आनजाद खुंनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय आईटी पार्कआव बाक्सा आरो उदालगुरिनि लाइमोनफोरनि थाखाय सायख' आनजादखौ खुंनाय जादों। गाबोन 28 एप्रिल खालि क'क्राझार आरो चिरां जिल्लानि लाइमोनफोरनि थाखाय एयार इन्डियायाव साख्रि थिसनथायनि सायख' आनजादखौ खुंनाय जागोन। एयार इन्डिया सिंगापुर एयारपर्ट टार्मिनाल सार्भिसनि मोनसे हानजाया बीटीआर फैनानै साख्रि थिसनथायनि थाखाय लाइमोनफोरखौ सायख' आनजाद लाफैदों। बेजों लोगोसेनो गोसो गुदुं लाइमोनफोरनिसिम मिथिहोहरनाय जायो दि बीटीआर हालामनि जायफोर गोसो गुदुं लाइमोनफोरा एयार इन्डियायाव खामानि मावनो गोसो बिथांमोनहा गाबोन जाबावनो गोनां सायख' आनजादाव थोंजोङै फैनानै बाहागो लाफैनो हागोन। जोंनि बे मानगोनां बीटीआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय आरो बिनि मोनसे नेटवर्कनि दारैहाय दिनै बे एयार इन्डिया बायदि गिदिर कम्पानिया बीटीआर जोंनि गोदोसोनाय डिस्ट्रिक्टफोरनि इयुथफोरखौ दिनै रिक्रुट खालामनो फैदों। बेयो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो बिनि दारैहाय जोङो आसा खालामदों जे मिनिमाम जोंनि बिनिफ्राय 100निफ्राय 200 जोंनि जोहोलावजोफोरा बेवहाय एमप्लयमेन्टखौ मोनगोन आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे बेबो साननाय जे प्रि रिक्रुटमेन्ट अरियेन्टेसन जानानै थांबाय। बेनि दारै माखासे गोबां अपरचुनिटिसफोर जायफ्रा ओंखारबोगासिनो दङ आरो बिनि थाखाय जोङो माब्रै साख्रि नागिरनाय मानसि हिसाबैहाय जोङो जोहोलावजोफोर जानानैहाय जोङो माबोरै साखाफारा जानानै थानांगोन। दा बिनि थाखायहायबो जोङो मेन्टेलि प्रिपेयार्ड जाहोनायनि थाखायहाय नैबे मोनसे एनभाइरनमेन्टखौ क्रिएट खालामनायनि फारसे जोङो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंनि मानव गेदेर चिफ सारा गुबुन गुबुन अर्गानाइजेसनफोर आरो कम्पानिफोर बिसोरजोंहायबो सावरायनायनि हाबाफारिखौ अलरेडि लाखाबाय आरो फैगौ दिनफोरावहाय नैबे माखासे मोजां अपरचुनिटिफ्रा जोंनि जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि थाखायहाय फैगोन आरो बेनि थाखायनो खावलायनाय थाबाय जे साफ्रोमबो जायफ्रानाखि साख्रिनि थाखायहाय दिनै साख्रि नागिरनायनि अबस्थायाव दङ स' गभर्नमेन्ट हक बा प्राइभेट हक माबा मोनसे एक्सपिरियेन्स लानानै थानाया मोजां ओमफ्राय बिनि उनावहाय केरियार ग्रथ जालांनाया निस्सय जायो। स' बेनिखायनो बेवहाय जायफ्रा दिनै हाबाफारियावहाय बाहागो लाफैबाय बिसोरखौहायबो हामबाय होनदों आरो लोगोसे जाय फंबाय बिनानावमोना दासिमावहाय बेखौ मोनथियाखैमोन बा माबा मोनसे जानानै फैनो हायाखै जोंहा गाबोन सानसे दंबावो बे रिक्रुटमेन्ट प्रसेसा। स' गाबोन जोङो बिसेसकरि क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय लादोंमोन हाबाफारिखौ। अब्लाबो गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिया जोंनि बीटीआरनि तामुलपुर ओरै बाक्सा ओमफ्राय उदालगुरि माबाफोर खारननि थाखाय जुदि सफैनो हायाखैब्ला फैनो हागोन। जोङो बेखौहाय नै नोंथांमोननि दारै फोरमायहरनाय जाबावबाय आरो जे दिनैनिफ्राय जे सेलेक्सन प्रसेसा सोलिबाय बे आरो मोननै पस्टनि थाखाय दिनै लांनो फैदों एयार इन्डिया ओमफ्राय सिंगापुर एयारपर्ट टार्मिनेल सार्भिसेस नैबे कम्पानि बिसोरहा टाइ आप दङ। क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय लादोंमोन हाबाफारिखौ। अब्लाबो गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिया जोंनि बीटीआरनि तामुलपुर ओरै बाक्सा ओमफ्राय उदालगुरि माबाफोर खारननि थाखाय जुदि सफैनो हायाखैब्ला फैनो हागोन। जोङो बेखौहाय
नोंथांमोननि दारै फोरमायहरनाय जाबावबाय आरो सिलेक्सन जे दिनैनिफ्राय जे सिलेक्सन प्रसेसा सोलिबाय बे आरो मोननै पस्टनि थाखाय दिनै लांनो फैदों एयार इन्डिया ओमफ्राय सिंगापुर एयारपर्ट टार्मिनेल सार्भिसेस नैबे कम्पानि बिसोरहा टाइप दङ दा कास्टमार सार्भिस एजेन्ट गिबि पस्टआ बियो ग्रेजुवेट लेभेलनि पजिसन ओमफ्राय कास्टमार सार्भिस जुनियर एसिस्टेन्ट बियो हायार सेकेन्डारि लेभेलनि पजिसन दा बे मोननै पजिसना ग्राउन्ड स्टाफ ओमफ्राय कास्टमारजों डिलिं खालामनाय मोनसे पजिसन मोननै पजिसन दा बेवहाय बिसोरो बिसेसकरि जोंनि गोबां एयारपर्टफ्रावहाय जा ग्राउन्ड स्टाफ कास्टमारजों डिलिं खालामनाय कास्टमार सापर्ट सार्भिसेसफोरखौ होनाय दा बेफोरबायदि खामानिफोरखौ बिसोरो मावनो हागोन आरो बेखौबो बिसोरो ग्यारेन्टि खालामदों एसुरेन्स होदों जे सोरबा जुदि बिनिफ्राय साबसिन क्वालिफाइड मानसि मोनोब्ला होमब्ला नांगौ बायदि एप्रप्रिएट लेभेल अफ पजिसनावहाय बिथांखौहाय सोनाय जागोन नैबेखौबो दिनै दहाय ओरिएन्टेशननि दारै बिथांमोना प्रतिश्रुति होदों। हमने ये देखा है कि नॉर्थ ईस्ट के जो यूथ हैं उनके अंदर जो है सबसे अच्छा टैलेंट होता है, ग्रेट टैलेंट। आप इन टर्म्स ऑफ लॉयल्टी करिए या इन टर्म्स ऑफ कंटिन्यूटी करिए या इन टर्म्स ऑफ सर्विस क्वालिटी करिए और इवन नॉट ओनली इन इंडिया वर्ल्ड वाइड जो है एविएशन और हॉस्पिटलिटी के लिए ग्रेट ह्यूमन कैपिटल हैं ये। तो हमको अपनी इंडस्ट्री में जो है रेगुलर बेसिस पे हम लोग एविएशन इंडस्ट्री में है तो रेगुलर बेसिस पे कस्टमर सर्विस में, पैसेंजर हैंडलिंग में, ग्राउंड हैंडलिंग में, कार्गो हैंडलिंग में एक डेडिकेटेड यूथ चाहिए होता है। तो हमने फर्स्ट प्रेफरेंस नॉर्थ ईस्ट को दिया है क्योंकि हम भी मानते हैं कि जो ग्रेट टैलेंट होता है इन हॉस्पिटलिटी इंडस्ट्री और एविएशन इंडस्ट्री में नॉर्थ ईस्ट लोगों के पास है। और नॉर्थ ईस्ट में हमारा जो रिक्रूटमेंट ड्राइव है हम ये बीटीआर रीजन से शुरू कर रहे हैं और बीटीआर रीजन से शुरू करने का एक कारण है कि जो यहाँ के सीएम हैं, चीफ हैं प्रमोद बोड़ो, उनसे जब हमारा संपर्क हुआ तो वो यहाँ के लोगों के एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटी के लिए काफ़ी कीन थे और उन्होंने काफ़ी इस पे चर्चा की कि हाउ वी कैन क्रिएट एम्प्लॉयमेंट इन बीटीआर रीजन, यहाँ के यूथ को जो हम कैसे काम दें डिफरेंट इंडस्ट्री में, डिफरेंट सेगमेंट में। और उन्होंने यहाँ के यूथ के बारे में एक प्रेजेंटेशन भी दिया कि इनके अंदर क्या क्या टैलेंट है, क्या कर सकते हैं। और चूँकि हमारी कंपनी की पॉलिसी हम ढूंढ भी रहे थे तो वी हैव प्लान्ड कि अपना जो नॉर्थ ईस्ट का रिक्रूटमेंट ड्राइव है जो हम अपनी कंपनी में करने जा रहे हैं वो हम बीटीआर रीजन से शुरू करें। तो यहाँ पे उन्होंने काफ़ी अच्छी से फैसिलिटेट किया है, सुविधाएं दी हैं, लोगों को कलेक्ट किया है, अपनी टीम को लगाया है ताकि यहाँ के बीटीआर रीजन के युवाओं को जो है एविएशन इंडस्ट्री में एंट्री मिल सके। देखिए ईयरली सिलेक्शन तो काफ़ी लंबा होगा क्योंकि ईयरली हम हर साल 2000 लोगों को रिक्रूट करते हैं और हम चाहेंगे कि 2000 लोगों का रिक्रूटमेंट हम नॉर्थ ईस्ट से करें। ये रिक्रूटमेंट डिपेंड करता है यहाँ जितने लोग आएंगे, जितने लोग सेलेक्ट होंगे सबको हम कर लेंगे। हमारा एक प्रोसेस है इंडस्ट्री के रिक्वायरमेंट के हिसाब से, उस हिसाब से जो है वो एप्लीकेशन भरेंगे, डिटेल भरेंगे, फिर उनका ग्रुप डिस्कशन होगा। जो लोग ग्रुप डिस्कशन क्वालिफाई करेंगे वो ग्रुप डिस्कशन क्वालिफाई करने के बाद जो है उनका 1-to-1 इंटरव्यू होगा और इंटरव्यू होने के बाद प्रेफरेंशियल लोकेशन भी हम देंगे। हमारे पास पैन इंडिया प्रेजेंस है, नॉर्थ से लेकर साउथ तक एयरपोर्ट मैनेजमेंट में हम लोग हैं। तो जो लोग जहाँ जाना चाहेंगे हम वहाँ उस हिसाब से उनको, जो लोग सेलेक्टेड होंगे उनको एलोकेट करेंगे। तो रेगुलर बेसिस पे है, अगर अच्छा रिस्पांस मिलता है तो वील कम ऑफन, क्वार्टरली बेसिस पे आएंगे और जितने लड़के आएंगे सेलेक्ट होंगे हम अपने यहाँ ले लेंगे क्योंकि नियरली हम लोग हर साल जो है 150-2000 लोगों को न्यू रिक्रूटमेंट करते हैं। और हमारी जो कंपनी का बैज है इंटरनेशनल एयरलाइंस का जो मार्केट है उसमें बहुत क्रेडेंशियल है उसका। तो अगर कोई बंदा लड़का हमारे कंपनी में काम करके फिर आगे बढ़ता है तो उसका जो मार्केट में काफ़ी रिस्पेक्ट होता है और उसको काफ़ी स्किल्ड माना जाता है। तो हम होपफुल हैं कि बीटीआर रीजन से ही अगर हमारा सब कुछ हो जाता है तो यहाँ के युवाओं को हम एक बड़ा मौका, बड़ा एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटी दे सकते हैं। और इसके लिए मैं प्रमोद बोरो का बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा बिकॉज ऑफ हिज इनिशिएटिव, हिज लीडरशिप और जिस तरह से वो यहाँ के लोगों के बारे में चिंता करते रहते हैं, हमने जो महसूस किया अपने कंपनी के साइड से, तो वी आर वेरी थैंकफुल टू हिम। धन्यवाद।